Hello friends, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे नबजित नार्जारीनि खौरां लाबोलायबाय। सल'फोर ससियेल मिडियायाव नबजित नार्जारीखौ देरहाबाय होननानै गोबां दावराव जाबोगासिनो दं। नाथाय नबजित नार्जारीया माबेयाव देरहादों बा माबे स्टेपखौ उइनार जानो हाखो बेखौ मोनथियाखै। DID लिटिल मास्टार सीजन 5 नि ग्रेन्ड फाइनालनि भटआ जोबनायनि उनाव मैया प्राइज मानि श' बादायलायनाया जानानै थाङो। फंबाय नबजित नार्जारीया ग्रेन्ड फाइनालनि रिजाल्ट होनायनि सिगां मैयानि प्राइज मानि श' बादायलायनायखौ देरहासार जानो हायो। बिथाङा 5 लाख रां देरहानो हाबाय। सल'फोर फंबाय नबजित नार्जारी बिथाङा मोनफ्रोमबो मोसानायावसो देरहाबोगासिनो दङ। नाथाय DID लिटिल मास्टारनि ग्रेन्ड फाइनालनि फाइनाल रिजाल्टखौ दिनैसो मोनगोन लोगोफोर। दिनै मोनानि 8 रिंगायाव मोननो हागोन एबा मोसानायखौबो नुनो मोनगोन। सल'फोर नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ। दासान्दि नबजित नार्जारी फंबाया देरहानाया प्राइज मानि फाइनालसोमोन। बेवहायसो बिथाङा देरहानानै दं। लोगोसेनो आपुन पेगुआ रान आप हिसाबै नाम्बार 1आव रान आप जानानै दं आरो आइदासिया सेकेन्ड रान आप। सल'फोर दासिमनि थाखाय बेखिनियानोमोन। उननि आपडेटखौ नेनानै थाथ'दो। लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।